তেখেতে কি ভাবি কৈছে এইটো তেখেতৰ কথা আমিতো এনেকুৱা ভাবা নাই আৰু এতিয়ালৈকে ভাবিবলৈ আমাৰ সময়ও অহা নাই কাৰণ আমি চৰকাৰ চলাই আছো সমাজৰ কাম কৰি আছো নিষ্ঠাভাৱে কাম কৰি আছো আৰু আমাৰ কনসাৰ্ন আৰু আমাৰ ফোকাসটো হৈছে বিটিআৰ অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণ खुलुमबाय रायजोफोर गिबियाव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आङो गिबियावनो भाइरेल भिडिअनि सोमोन्दै बाथ्रा सावरायनाय जागोन बिनि उनावहाय पलिटिक्स आरो बिनि उनावहाय जोबथायावहाय मोनसे ओरैबायदि गिख्रंथाव जाथाय जोंनि बिटिआर ओनसोलावहाय जादों बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंगोन स' अब्ला फै जोङो गिबियावहाय भाइरेल जाबाय थानाय खनजिथा बर'नि माखासे भिडिअखौ एसे खोनासंनानै लानि बिसोरो मा जादलायबाय थादों रायजोफोर मा होनो आंनि फिसाया दासो मोनानानै मोनसे पस्ट होदों आरोना मा लिरनायमोनलाय दैदेना आंखौ लानो थाखाय माबादोंनो मा होनो गावखौ बुथारनो माबा खालामदों मादों होननानै पस्ट होदों बियो लोंनानैसो पस्ट होदों आरोना बियो ओमफ्राय आंजों नांलायहरगासिनो आङो उन्दैया लोमजानानैहाय बिसिनाव माबा मा होनो बिसिनि आइया दैदेननि बिमाया माबा नालाय मा होनो नायो नालाय लोमजानाय साजानायफोरखौ ओमफ्राय मन्दिरबो दं नालाय बिसोर आङो बाव लाबोदों आरोना आङो मैया सानसे जाफैबाय नोंथांमोनहा बयबो नुखादों माबायावहाय भिडिअआवहाय आङो हगारबाय थाखादों बिनि बिसिबो दङ ओमफ्राय बिसियानो लेंहरखादों आरोना आङो बै बारावबो खनसे लाबोखांखाबाय फट'ग्राफ हनै खोन्थाहर देखायहर बेयावनो ओरै देखायहरलाय बेयावनो उन्दुयो आरोना नै बावनो उन्दुयो जोङो ओरैबो देखाय ओमफ्राय गावसोरो बिसिफ्रा बे हायाव नोंथांमोना मिथिखागौ खनजिथा बर'आ रिल्स बानाय एलबाम दिहुननायनि सिगां रायजो राजाजोंहाय गाज्रि भिडिअ दिहुननायनि थाखाय एलबाम बानायनायनि थाखाय रायजो राजाजों साजा होजादोंमोन बै समावहाय बेखौहाय वार्निं होनानैबो दोनखादोंमोन नाथाय बिनि उनावहाय बियो मोनसे मोजां एलबाम दिहुनबाय रायजो राजाजोंहाय गनायजाबाय रायजो राजाफ्रा बेखौहाय बाख्नायबाय दैदेन वारिजों लोगोसे ना जों बयबो मिथिखागौ ओमफ्राय दिनै जोङो फैयै नुबोगासिनो दङ खनजिथा बर' आरो दैदेन वारि बिसोरनि आखल आखुआ माबायदि रोखोमनि आरो बिसोरो माबायदि बेबहार जोंनि बर' समाजावहाय दिन्थिगासिनो दङ बेखौ जों बयबो नुगासिनो दंखायो रायजो राजाया आरो लोगोसे खनजिथा बर'नि असे हासबेन्ड बिनि असे हासबेन्डआ खनजिथा बर'खौहाय बायदि रोखोमनि कमेन्ट होनानैहाय ससियेल मिडियायाव पस्ट होनायखौहाय जोङो नुगासिनो दङ रायजोफोर नोंथांमोना ओरै फारसेथिं नायब्लानो जाबाय बेयावहाय मा कमेन्ट होदों बे कमेन्टआ जाहैबाय खनजिथा बर'नि असे हासबेन्डआनो बे कमेन्टखौ पस्ट खालामनानै होदों होननानै जोङो खोनानो मोनदों नाथाय आं दिनैनि समावहाय बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंदों खनजिथा बर' नोंनि एलबाम दिहुननाय समावहाय आंबो मोजां मोनदोंमोन आरो बै जे हादानाव मैदेर फैयो बे एलबामखौ आंबो नायदों आरो नोंनि जेसेबांनाखि भिडिअ बानायो आङो नायो आरो मोजांबो मोनो नाथाय नोंसोरनि जे साननाय हनाय बिसि फिसाय गोरोबलायनाय बेखौ नायोब्ला आङो नोंसोरखौहाय गाज्रि मोनो आरो नोंसोरनि फाव फेशन खालामनायफोरखौहाय आङो साबजानाय मोना दा बेखायनो आं नोंथांमोनखौहाय नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों नोंसोरो जुदि अराय सम बेबायदिनो एलबाम बानायनानैहाय समाजनि गेजेरावहाय अनजानाय जुदि दिन्थिनो गोसो जादोंब्ला नोंसोरो समाजावहाय गावसोरनि लोंनाय जानायखौहाय ससियेल मिडियायावहाय हगारनानैहाय इन्जय खालामनायखौहाय ससियेल मिडियायाव दा फोसाव आरो नोंनि हौवाया जे नोंखौहाय कमेन्टआवहाय गाज्रि बुंदों आरो नोंखौ जे माखासे नेगेटिभ गोसो लानानैहाय नोंनि हौवाया बाथ्रा बुंदों बेफोरखौहाय ससियेल मिडियायाव बारा दाहो आरो आं सिदा खोथा बुंखायो जानो हागौ नोंनि हौवाया नेगेटिभ सानगासिनो थादों आरो दैदेन वारिया नोंजोंहाय गुलि थानायनि थाखाय नोंनि हौवाया नोंखौहाय गोरोन्थि बुजिदों जानो हागौ दा बेखौहाय नोङो बुजिनो रोंनांगोन आरो खनजिथा बर'नि हौवायाबो साननो रोंनांगोन जे बिजोंहाय रिल बानायो आरो बिनि साखाथियावनो एखे गामिनि आरो बिनि गावनि फिसाज्लाया दे लोमजादों बेखौहाय खनजिथा बर'आ दैदेन वारिनि न'खराव लांनानैहाय फाहामथायनि माखासे राहा लादों होननानै जोङो खोनानो मोनदों दा बेसेखिनि बाथ्राखौ बुजिनानैबो खनजिथा बर'नि हासबेन्डआ
खनजिथा बर'खौ बायदिसिना पस्ट होनायखौहाय जोङो नुनो मोनदों दे रायजोफोर। दा बेनि थाखायनो आं बुंदों रायजोफोर, जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला खनजिथा बर'नि हासबेन्डखौबो मानजिनांगौसो। जुदि बेफोरबायदि गाज्रि गोसो लानानैहाय जुदि नोंनि गोसोआ मैला जादोंब्ला आरो नोङो खनजिथा बर'खौहाय गावनि असे हिनजावखौहाय नोङो जुदि गुबुनजोंहाय लाइन मारि जानो बादोंब्ला नोङो अब्ला न'आवनो था आरो गोजानाव थानानै नोङो गावनि हिनजावखौहाय मोजाङैनो सामलाय। ससियेल मिडियायावहाय नोंनि फिसा फिसौखौहाय माखासे न'खर संसार दानायावहाय मदद मोनगोन साननानै नोंनि हिनजावा बायदि रोखोमनि फाव फेशन एक्टिं दिन्थिबायगासिनो दङ। नोंहा गियान दङब्ला नों बेखौहाय बुजिनो रोंखागौमोन। नाथाय आंनि नुनायावहाय खनजिथा बर'नि हौवाया जाम्बा आदुवा बायदि सासे लावखार साइसनि मानसिसो, मिथिबाय दा? बेहा जेबो नलेज गैया, जेबो साननो रोङा बियो। जुदि बिनि हौवाया मोजाङैनो साननो गोरोंमोनब्ला, गावनि हिनजावनि सोमोन्दै गावनि फिसा फिसौनि सोमोन्दै साननो गोरोंमोनब्ला बेबायदि हौवाया गावनि हिनजावखौहाय बेफोरबायदि हगारसारनाय नङामोन। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? आरो दैदेन औवारियाबो, आं बिथांखौबो बुङो, बिथाङाबो जेलनिफ्राय फैनाया बावाखै ना बे एखे लामाखौनो लाबावदों आं बेखौ मिथिया। नोंथाङाबो जुदि खनजिथा बर'जोंहाय रिल्स बानायनोहाय सुबिदा मोनदोंब्ला रिल्स बानायनाय समावल' बिजोंहाय थाफानानैहाय आरो बिखौहाय रिल्स बानायनाय समावल' नोङो सुबिदा हो। गुलि गुलि सानफ्रोमबो जानाय लोंनाय ससियेल मिडियायावहाय नोंसिनि भिडिअखौहाय जोङो नायबाय थानो सम गैया। नोंसोरो गुलि गुलि जानाय लोंनाय बेफोरखौहाय ससियेल मिडियायाव दाहो, मिथिबाय दा? समाजा गाज्रि जायो। आरो लोगोसे आं बुंबावगोन सासे मानसिखौहाय, खनजिथा बर'खौहाय गुवाहाटियाव फानदों मादों बेफोरबायदि राव बुंग्रा जाय मानसिया गाज्रि गाज्रि खुगानि रावजोंहाय बाथ्रा बुंनानैहाय दिनैहाय ससियेल मिडियायावहाय खोथा बुंबाबायदों, बे मानसिखौबो मानजिनांगौसो। जोंनि ससियेल मिडियायावहाय जेसेबांनाखि बर'फ्रा गाज्रि गाज्रि राव भाषा बुंनानैहाय बाथ्रा फोसावनानै होयो, सोरखौबा थांखिनानै रायनायनि गेजेरजोंहाय गावनि खुगानि रावाबो जुदि गाज्रिब्ला, समाजजों गनायजाथाव नङाब्ला बेफोरबायदिखौहाय समाजनि दैदेनगिरिफ्रा मानो खोनासंनानै थादों? समाजनि दैदेनगिरिफ्रा मा साननानैहाय बिसोरबायदिनि बाथ्राखौहाय खोनासंबाय थादों? बिथाङाबोथ' बुजिनो रोंनांसिगौमोन। बै समावबो गामिनि मानसिफोरजोंहाय दान्दा लादलायनानैहाय होसो जानायखौ जोङो नुदों। बेबो दाबो सोलायनो रोङाखै नामा? माबायदि गियान बिसोरलाय? दा बिसोरबायदिखौनो समाजनि मानसिया नायनानै थायो आरो बिसिनि रावखौनो गामिनि मानसिफ्रा खोनासंबाय थायो नामा? लाजिनाय गैया? आंनिलाथ' मानजिनांगौसो बिदि मानसिखौहाय। माखौथो पार्टि दादों? समाज फोसाबनो थाखाय दिनैहाय एन्टि एलिमेन्टआवहाय कारापसन खालामग्रा मानसिफोरखौहाय, गाज्रि गाज्रि भिडिअ बानायग्रा मानसिफोरखौहाय, गाज्रि गाज्रि ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंग्रा मानसिफोरखौहाय फोसाबनो थाखाय समाज दादोंमोन दा। बोरोथो बहाथो खारखो? माथो नुवाखैनो? आं जोबोद लाजिनाय मोनो रायजो राजा नोंथांमोन। दा जेसेबांखि नोंथांमोना बुङा मानो, ससियेल मिडियायावहाय बांद्राय गाज्रि गाज्रि बुंग्रा मानसिखौबो हमनांगौ, दामनांगौ। बेनो आंनि थांखिया रायजोफोर। दानिया फैदो जोङो ओरै नायनोसै, इउपिपिएल पार्टी आरो बिजेपि पार्टी सानै दैदेनगिरि बिथांमोननि भिडिअखौ एसे खोनासं। তেখেতৰ কথা, তেখেতে কি ভাবি কৈছে এইটো তেখেতৰ কথা। আমিতো এনেকুৱা ভাবা নাই আৰু এতিয়ালৈকে ভাবিবলৈ আমাৰ সময়ো অহা নাই। কাৰণ আমি চৰকাৰ চলাই আছোঁ, সমাজৰ কাম কৰি আছোঁ, নিষ্ঠাভাৱে কাম কৰি আছোঁ আৰু আমাৰ কনচাৰ্ণ আৰু আমাৰ ফ'কাছটো হৈছে বিটিআৰ অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণ। দেখা গৈছে যে আপোনালোকে যদি অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰে সেই ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ কেনেকুৱা হ'ব? আপোনাকতো মই ক'লোৱে অলপ আগতে, 40টা সমষ্টি আছে, 10টা চাব ডিভিজন আছে, 3200টা বুথ আছে। কাকবা সোধকচোন ইমান স্পষ্ট কৈ নেকি? তাত আমাৰ কাম চলি আছে। তাৰপিছত আৰু বাকীখিনি কথা আপোনালোকে কৈ দিয়ক। আৰু বিটিআৰত নিৰ্বাচনত আমি অকলে খেলিম, কিন্তু এইটো নহয় যে আমি গোটেইকেইটা চিটতে খেলিম। যিমানটা চিটত আমাৰ শক্তি আছে সিমান চিটত আমি খেলিম। जों मोजाङै खोनासंखाबाय दा?
खोनाखाबाय जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो UPPL पार्टीनि CM प्रमद बर' सार बिसोर सानैनि गेजेरावहाय मा बाथ्रा बुंदों जों मोजाङैनो खोनाखाबाय जोङो फारसेथिं नायोब्ला अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा UPPL पार्टीखौहाय गोदोनायाव हमनानै सरसोमगासिनो दङ मानो सरसोमदों मिथिगौना रायजोफोर हारसिं भट गेलेनो थाखाय ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंनोहाय सरसोमगासिनो दङ ओरै फारसेथिं BJP पार्टीया बिसोरो गाव हारसिंनो गेलेगोन होननानै बिसिनि माखासे मावथिफ्रा बुंबाय दिलीप सयकिया मोनबायदिया दा बेफोरखौ खोनानानैनो ससियेल मिडियायावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो खोनासंनो बानानै जानो हागौ बेफोर बाथ्राखौहाय बुंदों नाथाय जों फारसेथिं नायोब्ला UPPL पार्टीया माब्लाबाबो बर' हारिखौहाय धंस खालामनो थाखाय बिसोरो प्लान पलिसि खालामाखै यानिकि बिसोरो बर' हारिखौहाय मोजाङै दैदेनलांनो थाखायसो थांखि लागासिनो दङ नाथाय BPF पार्टीया सोरखौबा दखल खालामनानैहाय एटेक खालामनायनि प्लान पलिसिजोंसो इलेक्शन गेलेनो नागिरदों रायजोफोर दा नोंथांमोना बबे मोनसेखौ सायख'यो बेयो नोंथांमोननि सायाव आंनि नोजोरावहाय बर' रायजो राजाफ्रा बांसिनानो लोंख्रुबग्रा जाख्रुबग्रायावहाय गोग्लैसोनानै थायो आरो जायफ्रा मोजां खामानि मावा बिसोर बायदिखौसो मोजांसिन मोनो जाय लिडारा लोंनो जानो सुबिदा होयो गेलेनो बैसोर बायदि सुबुंखौसो जोंनि बर' रायजो राजाया बांसिन सुबिदा होयो आरो जाय लिडारा बैसोर निसानिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय सेस्था खालामो लोंनाय जानाय बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायफोरजोंहाय लोब्बा थानायखौहाय होबथायो बिसोर बायदिखौ बर' रायजो राजाया मोजां मोना मानोना जोङो ट्राइबेल जोंनि बर' हारिया लोंनाय जानायजोंल' साग्लोबनानै थाग्रा डेभेलपमेन्टनि थाखाय माब्लाबाबो साननो रोंनाय जोंनि बर' हारिनावहाय बहुद खम जोंनि बर' हारिनि मेलेमा गोबां खम डेभेलपमेन्टनि थाखाय साननाया बेनिखायनो बर' हारिया दासिमबो इसिबां बोसोरनिफ्राय लानानै दाबो गोग्लैसोनानै दं रायजोफोर मिथिबाय दा बेसेखिनिखौ नोंथांमोना बुजियाब्ला बे नोंसिनि सायावसो बियो आंथ' सिदा बुङो नोंथांमोना लोंनो लुबैदोंब्ला जानो लुबैदोंब्ला दाइस गेलेनो लुबैदोंब्ला जुवा फाथिनो लुबैदोंब्ला BPF पार्टीनो भट हो आरो जुवा गेलेनाय दाइस गेलेनाय लटारि गेलेनाय लोंनाय जानाय समाजनि गाज्रि निसा बाहायनायफोरखौ गोजान खालामनानैहाय रायजो राजाफोरनि गेजेराव समाजखौहाय मोजाङै खुंलांनो होननानै रायजो राजाया सानदोंब्ला UPPLनो भट हो दिनै जोंथ' क्लियारलि खोनाखाबाय आङो मोनसे भिडिअ नायदों दे रायजोफोर 1 आवार्सनिबो बारा लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआवहाय इमानुएल मुसाहारि बिथाङा मा बुंदों गोदान पार्टीखौहाय गोदान पार्टीया हयथ' फैबाय थानाय BTC इलेक्शनावहाय बिसोरो चान्स मोनहैयाबो जानो हागौ बे समावहाय बिसोरो BPF पार्टीजोंहाय सरजाबनानैहाय इलेक्शन गेलेनोबो हागौ बेखौहाय इमानुएल मुसाहारिया क्लियारलि बुंखाबाय जुदि बिसोरो इलेक्शन गेलेनो थाखाय केन्डिडेट मोनाब्ला बिसोरनो जुदि टिकेट होआब्ला अब्लालाय बिसोरो उपाय गैखायाना बबेबा मोनसे गोजाम पार्टीजोंनो थाफानानै गेलेनांखागोन दा आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनाबावदों इमानुएल मुसाहारि सारनिफ्राय BPF पार्टीयावहाय डेभेलपमेन्टनि सोमोन्दै बारा साननाय गैया बिसोरनि साननाय हनायानो जाहैबाय गाव गावनि धोन सम्पति बुथुमनाय मिथिबाय दा इनडाइरेक्टलि आं बे बाथ्राखौहाय इमानुएल मुसाहारिनि खुगानि रावनिफ्राय खोनादों आं भिडिअखौ हगारथ'वा रायजोफोर नांगौ जायोब्ला उनाव हगारगोन दानिया फैदो नै ओरैहाय बेखौ मा बुङो रायजोफोर बे मावनायखौहाय मावथायनाय गोसो होनानै मावदों होननानै सानो BPF हानजाया अन्थाइ गारनायनि थाखाय राजखान्थि खालामदों होनोब्ला बिथांमोननि खोथा बेफोरबायदि मावनायबो गोबां आरो नोंसोर नुखादों गाज्रि लामाखौ फोसाबनायाव राजखान्थि खालामनायनि दान्थे बिदान्थे अखा बोथोरनि समाव हान्थिजायै गाज्रि लामाखौ फोसाबनानै होनायावबो सोलिदों नामा राजखान्थि 29 नं सुख्लाय सेरफां BTC बियाबाव गाज्रि लामाखौ फाहामनो बाला अन्थाइ गारनायखौ लानानै राजखान्थियारि दान्थे बिदान्थे
नंगौ 29 नं सुक्लाय सेरफां बीटीसी बियाबाव बायहाथा सारियालिनिफ्राय बाङालिपारा थांग्रा PWD लामानि सोलिफु गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुनि थाखाय ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोर थामहिनबा बिटिआरनि आथिखालनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि आरो बीटीसीनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश बेयो जाथाया जादों जाहैबाय मैयानि समावहाय तामुलपुर जिल्लानि मोनसे धलाफारा होननाय गामियाव दे सानै बिदा फंबाया मोनसे दंग'आवहाय गेलेबाय थानायावहाय बमा मोनदोंमोन जाहैदों दा बे बमाखौहाय न'आव लानानै फैनायावहाय सासे बुरैसा मानसियाबो बे बमाखौ नायखादों खिन्थु बियो मिथियाखै बमाखौ मिथियाखै बियो बमा ना मा बेखौहाय बियो जेबो मिथियाखै आसुरित बाथ्रा दिनैनि समावबो ससियेल मिडिया 5G मुगायावबो बिसोरबायदि आइजोआ जुदि बमाखौनो सिनायबावाब्ला अब्ला मा बुंनो दे रायजोफोर दा सिनायाखिसै नांलाय मिथियाखिसै गथ'फोरनोहाय हगारनानै होलांबावबाय गारनानै होलांबाय दानिया मा जाखो बियो थांनायनि उनावनो बमाया ब्लास्ट जाबाय ब्लास्ट जानानै सासे गथ'आ जायगायावनो जिउ जोबबाय थेर बेथेर रायजोफोर मिथिबाय दा आथिंबो जदों होननानै आथिंना आखाइबो जदों ओमफ्राय मेलेमाबो गलायबावदोंसो बेबायदि अबस्था जादों आरो सासेया हस्पिटालाइज जादों सानै जादों होनदों हस्पिटालाइज सासे आइजोबो होनदों नै सासेया ओरै नायलान जाबाय सासेया ओरै नायलान जाबाय माबायदि जादों अबस्थाया आङो ब्लार खालामदों दे मानोना जोंहा इउटुबनि माखासे गाइडलाइन दं बेनिखायनो आं ब्लार खालामना होनाय जादों दानिया नोंथांमोना खोनासंदो मा बुंदों बे लकेल जायफ्रा बे बेरफ्रुजानाय बिसिनि खाथिनि मानसिफ्रा मा बुंदों एसे खोनासंदो जानांगौ नोंथांमोना फेसबुकाव खोनाखाबाय अब्लाबो आङो होनानै होनाय जाबाय लोगोफोर बमा खननानै लाबोनानै सासे गथ'आ जायगायावनो बेरफुजोबबाय सासेया ओमफ्राय माबा जाबाय खनना लाबोनानै दोनफैदों बेयाव खनना लाबोनानै बेरदोंमोन अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारि